हेलो खुलुमबाय बयखौबो आं दा दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खाग्राबारि जायगायाव बेवहाय मोनसे गिदिर फार्म दं डायरी फार्म माने गाइखेर प्रडिउस खालामग्रा बे मोनसे फार्म ओमफ्राय बिसोर अमाबो फार्म खालायदोंमोन बर्तमान अमा फार्म गैलेनो जेखियानो जाया मानो आं गुवारै नोंथांमोननो बे फार्मखौ दिनैहाय दिन्थिलांगोन स' नायलांबाय थादो नोंने मा नाममोनलाय लक्ष्मन बसुमतारी नैबे बिथाङानो दा बेवहाय नायो बिनि माने नायनायनि इनचार्ज जानानै दं बर्तमान बियो लक्ष्मन बसुमतारी बिथाङा बेंटलनि दा औ बेंटलनि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे साब्रै ना साथाम नोंजों खोथा औ औ गेदेर गोरलै गासै 50टा दं बेयाव मोसौआ बर्तमान 7टा बिमानिफ्राय गाइखेर सेरनाय जायो सौआ दा सौनाय जोनाय जेबो गैखाया नम्र ने मोसौआखौलाय गिथाव गिथाव गिदिर गिदिर नुयो खिन्थु मानसिखौ जेबो डिस्टार्ब खालामा आरोना सौनाय बा जोनाय आक्रमण खालामनाय बिदि गैया बे जायगाया हाग्रामा ब्रिजनि खोलाहा ओमफ्राय साफागुरिनि साहा बेखिनियाव दं बे मेन रडनि सोनाबजों मेन रडनि साखाथियावहाय बिदिनो दा नायलांदो नै बिराद गिदिर गिदिर माबा दङलै मोसौ दङ ओइ नों गसंनायसाय नोंनिफ्राय जौसिन जायो नामा नायसाय वा माबासिम जायो नै जेरबासिम फाफ्लिसिम जायो माने बिराद गोजौ गोजौ गिदिर गिदिर आरो नैबे देरसिनबाव नै ह ओरैहाय दङ नै ओरैहाय नै फिसा फिसा दङ बिसोर माने बैसो जाथ'वाखै जोलैया मा जोलै इयो जोलैया साहिल जोलै मा साहिल होनना बुङो ने बेयो माबाया मा होनोमोनलाय हालुवा बिजिनि अ बे मा होनोमोनलाय बेखौहाय औ दा एआइ होनो दा होमब्ला नोंसिनाव माबा गैया मा होनो बेखौ दामब्रा गैया दामब्रा मासे दोनदोंमोन बेजों जाया ओमफ्राय बिजिजोंनो बानायो ना बेखौहाय डाक्टार बानायफैयो ना अ भेटेनारि डक्टर फैयो दा नायदो नै गोरलै गोरलैबो दंसै जायगायानो थोनाय नंलाय माथो उनाव बानायदेरगोन ना उनाव दा नायदो नै आहारफोरा माबायदि जायो बिसिना साहिल ब्रिड बियो साहिल जोलै फ्राय नर्थ इण्डियानि बिदिनो नै माने जायगाखौबोथ' बिराद माने साफा लाखिनांगौ थासारिखौ मोजां बानायना होनांगौ एसे जोथोन लानांगौ आरो नालाय नै सुगासिनो दङ नै टाइमलि माने साफा खालायनांगौ जायगाखौ बिसोरनो मोजां थाग्रा नांगौ आरो ओमफ्राय नैबे आदार होग्रामोन बे आदार होग्रा आदारखौबो होयो जाहैबाय दा मोनसे दै मोनसे आदार अ आदार होग्राबो नांगौ दै होग्राबो नांगौ ओमफ्राय जानायाखौ खेबसे होयो दिनाव खनथाम जानाय खेब्रै होनांगौ हायोब्ला ओमफ्राय मा जाग्राया बिसिना सापर खेबनै ओमफ्राय गांसो खेबनै ओमफ्राय जिगाब खेबसे बिसिनि आदारा बे रोखोम होजानाय जायो आरो ने बर्तमान बा ओरैनो बे फिसा फिसाया गासिबो बेयावनो जोनोम जाफैनायनि ना बे गोरलै गोरलैया बिसोर बेयाव जोनोम जानाया साबसिन ना होजों जोनोम जाना लाबोनाया साबसिन जायो बेयाव जोनोम जानाया साबसिन जायो आरो बेमारफोर गैया जायो बेमारफोरनि थाखाय बेयाव जोनोम जानाया साबसिन माने आबहावायाबो गोरोबफैनाय जायो माने बेयाव जोनोम मोननाया बेयावनि आबहावाजों गोरोबनो गोरलै जायो बेनिखायनो माने बेयाव जोनोम जानाया एसे गोरासिन जायो साबसिन जायो मोसौआ ओमफ्राय बे दैया ओरै सुनानै ओरै स्लपिं बानायदों ओमफ्राय स्लपिंखाय माने दैया बोहैनानै गेजेरजों
ओरै थाङो गलाङो माने बेवहाय ड्रेनेज सिस्टेमखौ बिसोरो मोजां बानायखादों सिस्टेमेटिकखा आरो बुस्थुआ नै ओरै बोहैयै नैबे ड्रेनजों बोहैयै नैबेजों गलाङो हो मोसौ थुखैनांगौबो ने मानि थाखाय थुखैयो बेखौ गरमनि थाखाय ए औ अ दिनाव खेबनै फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे नामा ए माने बोथोरा बिसिनि थाखाय गरमद्राय आरो ने दा खोमायाव बे सना बायदि गानहोनाया मानि थाखाय इलाय इन्सुरेन्स अ थारमाने बिसिनो इन्सुरेन्सबो दं थैला माखासे फैसा मोनफिनो नामा आधा माने बेमार जानानै थैयोब्ला अ पस्टमर्टेम खालामनानै रिपर्ट होनांगौ होमब्ला मैथो ए हनैबो माने खोमायावहाय मोनसे सना बायदि गानहोयो बो नाम्बार थायो सिरियेल नाम्बार इयो ना माबानि इन्सुरेन्स नाम्बार जाहैबाय माने साबधान बुस्थुआखौहाय माने बिराद जोथोनाव लाखिनांगौ माने गोबोरखिफोर थानो मोना गावनि आथिङावहाय ओमफ्राय मोदोमावहाय गोबोरखिफोर जुदि नांनानै थाबाय थायोब्ला नैबेबायदि बेमार जानायनि चान्स थायो आरो बयनिफ्राय बांसिन मासेयाव बेसेबां होयो दा गाइखेरखौ बयनिफ्राय बांसिन दा बहायना 5 लिटार आरो 5 लिटार औ ओमफ्राय ओरैनो दस्राफ्रा ओरैनो 2.5-3 बेबायदि रोखोम खेबसेथो सेरेनो सानसेयावलाय खननै औ खेबसे बेलासियाव खेबसे ओमफ्राय गासै मिलायनानै 5 लिटार नङा खेबसे सेरेगासेयाव 5 लिटार आरो मासेयाव आच्छा ओमफ्राय टटेल जों दा सेरो 7था औ 7थायाव जोंहा दा फैयो 35 लिटार 35 लिटार दिनाव दिनाव नङा खेबसेयाव खेबसेयाव फुङाव ओमफ्राय बेलासियाव 12 लिटार औ 46-47 लिटार 7था बिमाजों औ 7था बिमाजों दा गाइखेर सेरनायनानै नायदिनि गाइखेर सेरनायखौ नैबे बिनि बासा औ आरामसे बे बिनि फिसा दामब्रा दा बे ने फिसाया itu কি বস্তু थाव गोथां फिस्लिबार लागे फिस्लाबार लागे ना माने लिमोननायनि थाखाय बे थाव गोथांखौ एसे बाहायदेरनांगौ आरो बे बान्थुआव बे 4टाथ' खाबो इथा ए दा गाइखेर सेरनायखौ नायदो नै माबायदि गयो फावल' नै थाबैनो बेसेबां जायो नै बिराद गोबां गयो आरो खेबसेयावनो नै बा गोगोमल' गखायो नै रोंनांगोन सेरनोबो खिन्थु बेसेबां जाबाय नै बिदिनो खाथियावहाय फुख्रिबो दङ नै ना फुख्रि गोबां दोनदों नामा नायाबो ओरैहाय ना ओमफ्राय ओरै सोरगिदिं ओरैहाय मा दोनदोंमोन अमा ओमफ्राय गैले ए ओरैहाय अमा दोननायनि केपासिटि दङमोन दोनदोंबोमोन नो सिगां ओमफ्राय दा फानजोब्बाय आरो 200थामोन ए नै बेलाय ओमफ्राय बेवहाय फुख्रि ओरै सोरगिदिं अमानि फार्म ओमफ्राय मोसौनि फार्ममोन ओमफ्राय गेजेराव फुख्रि सिस्टेमेटिक बानायदों बिराद सिस्टेमेटिकैनो जादोंमोन नै नायदो हो बेयो अमा दोननायनि जायगा ओरैहाय अमा दोननायनि एरियामोन ओरै आदार होग्रा बे सिस्टेम औ ओमफ्राय उनाव दोनफिनगोन दा अमाखौ दोनगोन दा बर्थमान अमाया गैथ'वा खिन्थु उनाव दोनफिननो नागिरदों सिगां 200था दोननानै फिसिनानै फानखांबाय आरो बिथांमोना ओमफ्राय बेजोंनो नायदो ओरै गेजेरावहाय
बे फुख्रि थाबाय बा हौरै बिसोरो मोसौ दोनग्रा जाहैबाय नैबे सिस्टेमा ओरैबायदि माने बे खिया गासैबो जमा जानानै अमानि खिया बैयाव मोनसे टेंक बानायदों हनै माने बे टेंकआव जमा जाहैयो खुनु ओरै थांनानै गुबुन खहा खालामनाय जानाय खालामा आरो बुस्थुआ माने गासैबो सिस्टेमेटिकखा बोहैलांनानै बे टेंकियाव जमा जागोन ओमफ्राय बेनिफ्राय उनाव बोखांनानै गारगोन बुङोब्ला जेसिबिजों हखांनानै लांनानै गारो आरो बेलायनो बेसेबा गोबां बे बरथिकमोन नामा सिगां जेरावबो 50टा खथा दं माब्रै खुरि दोनदोंमोन खुरि दोनदोंमोन ओरै बियो सिस्टेम ओरैबायदि बेयाव आदार जाबाय उनाव सुफिनबाय सुनानै बुस्थुआ ओरै गलांबाय नै बेजोंहाय ओमफ्राय बियो नै ओरै ड्रेन थाबावबाय फुरा दैनि सिस्टेमबो दंखायो बेवहाय माने नैबेयाव पाइप लागायनानै बेजोंनो बाहायनानै सुनो हायो आरो नैबेवहाय दैनि फेसिलिटि माने दैनि सिस्टेमखौबो बानायनानै लाखादों ओमफ्राय गेजेराव लामा दं मानसि थाबायनो ओरैहाय फारसेजोंहाय मानसि थाबायग्रा लामा बानायखादों माने नैबेवहाय आदार लगायग्राबो बानायना दोनखादों बेयाव लगायै मिक्स खालामनानै रोगा हैबाय आरो ने ओमफ्राय रोगाग्रा बैबो दं ने आदार रोगाग्रा इयो आदार रोगाग्रा नैबेजों नाद्रुनानै हैनो हायो साखा गोनां बेबायदि सिस्टेम बानायनानै बेवहाय ओरै दै लुना होनानै अमानो दै लोंग्रा बेसाद बानायबाय आरो इखौ ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय बिसोरनि थाखाय सब समाय स्रां नांगौ स्राङाव दोनबाय थानांगौ इसोरखौ ने बेनिखायनो जुदि कारेन्ट थाङोब्ला नैबे जेनेरेटरजों बिसोरो स्टार्ट खालायनानै इलेक्ट्रिक साप्लाइ खालामनानै लाइट फोजोंनानै दोननांगौ जायो बिदि देरसिन मोसौआ बेसेबांसिम थांगोन दामा बे दामा 1,30,000 1,30,000 बायदि थांगोन ओमफ्राय गिदिर गोजाखा गिदिरनाव लाबोखानायनि दा नाय बेयो बिसिनि आइडेन्टि कार्ड नङा दे बेयो माने बिसिनि इन्सुरेन्स नाम्बारसो फिउचार जेनेरेलि बेन्दां कम्पानिया इन्सुरेन्स कम्पानिया कारेन्ट थायाब्ला दै बोखोनो हायाब्ला माने बिनि थाखाय माने दोनथ'यो आरो इमारजेन्सियावहाय बाहायग्रा साननैजों सोलायनानै दोनो माने जेला दैयाखौ आलदा मोनसे बासायनानै दोनखानांगौ बायसान्स दैफ्रा मेचिनफ्रा बन्द' जायोब्ला कारेन्टफोर गैयाब्ला जाहाथे बिसोरनो नांगौआव होनो हानाय बायदि बेलाय नै फिसा दामब्रा बे दामब्रा बांसिन जादों नामा फिसालाय दामब्रानो बांसिनथ' ओमफ्राय दा मा खालामो दामब्राखौ फेदेरनानै फानगोन माने बेखौ फाननो हायो आरो बिनि फिसाखौ बे इन्सुरेन्स गैया नालाय बिमाखौसो फाननो मोना इन्सुरेन्स गोनांखौ फानलाबायनो मोना आरो आच्छा इन्सुरेन्स जोब्बासो फाननो हागोन आरो बेखौ इन्सुरेन्सआ खय बोसोरखायनो होयो ओरैनो दाथ' बियो 2.5 बोसोर दंबावोमोनथ' 2.5 बोसोर 2 बोसोराथ' थांखाबाय माने 4 बोसोर 5 बोसोर बिदि होयो न' नुहुरनाया बे नैबे बिथांमोन बेखौ नायग्रा बिथांमोन थाग्रा आरो बे न'आ दा बेखौहाय आं थांनानै दिन्थिनोसै नोंसिनो न'आ बांग्ला बायदि बानायदों हनै फरेस्ट बांग्ला बायदि बेलाय नै बेनो हेडना बुने लक्ष्मन बसुमतारी आंजों फैफाबावदों सासे फंबाय गामिनिफ्राय हारसिं जायोना बिरगोन बरगयारी बेखौ लेंबोफादों हारसिं जायोना
दा नायदो नै ओरैहाय गाखोलांनांगौ जाहैबाय ने गोजौआवसो नोंसोर गोजौआवसो थाखायो दा अ गाखोदिनि होमब्ला नै बा लहानि बिराद मोजां बार नाङो ना माने बे दंफांनि नैबे ने नैबे लिंथार दंखायो नालाय जेबो जाया नोंसिनि मालिक बानायनायनि बे न'आ ने मालिक बानायनो हानायनि दा बेयाव थायो बिसोरो नै गोजौआवहाय मोजां बानायदों न'खौ माने गोजौ बार नाङो उसुबिदा गैया बैलाय बेनो जाहैबाय बिसिनि फार्मा बेनिफ्राय थानाया नैबाव बेयाव मा दंबाव अ बे हलाहल एग्रा मावग्रा मानसिफोर बिसोरनि थाखाय बे न'खौ बानायना होदों आरो बिसोरनि मालिकआ दा बेवहाय थाग्रा जायगा बानायना होदों गुवार स्पेस आराम दंखायो नै माबायदि न'आलाय बियो बरिया दा मोजां जायगा मोजां साइडआव स्लेब दङ नै बिदि थाबायनो हायो थाबायजाग्रा स्लेब दङ नै बेलाय नै जांख्लाया लहानि जांख्ला बे ओंखारनायसै दा ओंखारफिननायसै ओरैहाय माइबारि दङ नै ओरैहाय माखासे हाया खेथि खालामजानाय जायो ओमफ्राय नैबेवहाय मोनसे खेथि बानायदों नै फिसानो बे माने मोसौनि गांसो फोनानै दोनथ'दों आरो बिगुरना नस्थ' जायै बायदि नै दुम्बा बायदि नुयो बेयो बेसे गोजौ देनो